खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ बनायनो थाबाय दा बे समाव आं नोंथांमोननो माखासे गोदान आपडेट लानानै फैदों गिबियावनो लोगोसे नोंथांमोन जायफोरा आंनि बे चेनेलाव गोदान अन्नानै नोंथांमोना आंनि बे इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेबायदिनो माखासे गोदान आपडेट मोनबाय थानो थाखाय गिबियावनो दङ PMAY न' एबा सरकारि न'नि सार्भेया BTCनि सिङाव थानाय गंबा डिस्ट्रिक्टआवबो सोलिगासिनो दङ जायफोर गोरिब नोंथांमोना थांनाय दिनफोराव PMAY न' एबा सरकारि न'खौ मोनाखैमोन नोंथांमोना बे खेबाव गासैबो मोननो हागोन सोरबाया जुदि गोरिब आरो थानो थाखाय नोंथांनियाव न' गैयाब्ला आरो नोंथांनियाव जुदि दासिमबो जुदि सार्भे खालामनो थाङाखैब्ला नोंथांमोना गावबा गाव डेभेलपमेन्ट ब्लकनि PCDCनि GRS आरो GPCखौ नोंथांमोना सार्भे खालामनो थाखाय कन्टेक्ट खालामनानै लानो हागौ नोंथांमोननि न'खरा जुदि सार्भे खालामनायाव थालाङोब्ला एबा नोंथांमोननि न'खराव जुदि सार्भे खालामाब्ला नोंथांमोना सरकारि न'खौ नांगौ होनब्लाबो नोंथांमोना न'खौ मोननो हानाय नङा दासान्दि गावबा गाव PCDCआव गोदान चेयारमेन फसंथ'नाय जायोलाय नोंथांमोना थाबैनो नोंथांमोननि सार्भेनि थाखाय डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव थानाय GRS आरो GPCखौ नोंथांमोना थाबैनो सार्भे खालामनो थाखाय कन्टेक्ट खालामनानै लादो दासान्दि आसामनि गुबुन गुबुन दाब दाब जायगाफोराव मोनद' हारिसाफोरा ST नांगौ होननानै बिदि खुद्रि सानायखौ जोङो नुगासिनो दङ थिग बेबायदिनो BTCनि सिङाव थानाय उदालगुरि रौतायाव ओनसोलाव दिनै आक्रास' हानजाया गावसोरनो ST नांगौ होननानै जोङो डिमान्ड खालामनायखौ नुनो मोनदों लोगोसेनो बेजों लोगोसेनो बिथांमोना गावसोरनो कामातापुर रायजो नांगौ होननानै जोङो प्रटेस्ट खालामनायखौ नुनो मोनदों आरो बेबायदिनो जेब्लासिम भारत सरकार एबा आसाम गभर्नमेन्टआ बिथांमोननि डिमान्डखौ सुफुंनाय नङा अब्लासिम बिथांमोना सोमावसारबाय थागोन होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों बिथांमोना मोनथिहोदों फिन खनसेबाव फिलिपाइन्सआव बांग्रि मावदों दिनै फुंनि समाव 7.5 मेगनिट्युड बांग्रि मावनायखौ फिन खनसेबाव फिलिपाइन्सआव नुनो मोनदों आरो बे बांग्रि मावनायाव गासै 2 सुबुंनि जिउ खहा जायो बेजों लोगोसेनो गोबां न' बांफोरा सिलिंखार जानायखौ जोङो नुनो मोनदों खोला आमेरिकायाव थानाय भेनेजुएलानि राजखान्थिगिरि मारिया करिना मसादुआ नबेल पिस प्राइज 2025 खौ मोननो हादों भेनेजुएलायाव सुबुंखान्थियारि मोन्थाइखौ दावगाहोनो थाखाय गोख्रों नाजानाय आरो डिक्टेटरशिपनिफ्राय सुबुंखान्थिसिम मोनसे मोजां आरो गोजोन सोलायनायखौ रैखाथि होनो थाखाय जुजिनायनि थाखाय मारिया करिना मसादुआ नबेल पिस प्राइज 2025 खौ बिथाङा मोननो हादों आसामनि धेमाजि जिल्ला सिला फोथारावहाय सैमा फाग्लानि मोनसे गोख्रों गाग्लोबनाय बे सैमा फाग्लानि गोख्रों गाग्लोबनायाव 30 जन सुबुङा गोब्राबै जखम जानो गोनां जायो आरो बे जखम जानाय सुबुंफोरखौ फाहामसालियाव दासिमहालागै फाहामथाय होगासिनो दङ नाथाय खौराङाव बिजोङाव मिथिनाय बायदिब्ला रावनिबो जिउआ बे सैमा फाग्लानि गाग्लोबनायाव नस्थ' जायाखैसै बिदिब्ला रायजोफोर दिनैनि रादाबा एसेनोसै आसा खालामो नोंथांमोन बयखौबो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन होननानै